खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो नङा, गोजोन गोरोबथानि उनाव सोरखौबा थैजासिम जेल जानाय फोसावनाया माब्लाबाबो गनायथाव नङा। बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिटिआर गोरोबथा जानाया दासिम 3 बोसोर जालांबाय, नाथाय दाबो गोबां बारग' एनडिएफबिफोरा केसनिफ्राय आबुङै उदां जाजोबैखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि दाबो गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बायदि केसफोरनि गोरासिन केस जाबसिननायखौसो नुनो मोनदों। लोगोसे गोबांनि केसफोराबो लासैनो जोबलांबाय थादों। नाथाय दाखालिसो गोरोबथाया 3 बोसोर बारलांनायनि उनावबो रबि बसुमतारी मुंनि सासे बारग' एनडिएफबिखौ निया स्पेसियेल कर्टआ थैजासिम राय होबावनायासो साननो गोनां जादों। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंदों दि गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव बेबायदि जिउ जोबजासिम राय होनाया गनायजाथाव नङा। लोगोसे बे हाबानि थाखाय बिथाङा भारत सरकार निया स्पेसियेल कर्टखौबो सोंखारिनाय जायो। लोगोसे भारत सरकार बा नियाया जा हाबा मावदों बेयो गासैबो गोरोबथानि हेंथा आरो जायफोरा केस दंमोन बिथांमोनहा सिगाङाव दायनिगिरिमोनब्लाबो गोरोबथानि उनाव दायनिगिरि नंला। बेनिखायनो एनडिएफबिजों सोमोन्दो थानाय गासै केस गोनांखौनो हगारनांगौनि थाखाय थाबैनो भारतनि नखर बिफाननिसिम लाइजाम दैथायहरनाय जागोन होन्नाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो मानगोनां आफादगिरि बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथांनि प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियाननि सायाव फिननाय होदों। मैया दानि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों। मिथिनाय बायदिब्ला दायो हाग्रामा महिलारी बिथाङा गासै बिटिसियावनो आथिंजों हानजा सुरनानै मोनफ्रोमबो बियाबाव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियान खालामनाय थानाय जादों होननानै बुंथिदोंमोन आरो प्रमद बर'आ बिटिसिखौ फोजोबस्रांबाय होनना अजद होदोंमोन। मख'जाथावदि बे बाथ्रानिनो फिननाय होनानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों दि रायजो राजानि हाबा मावनोबा पावाराव गैयाब्लाबो मावनो हायोना, आरो पावार गोमाजानानै बिथाङाथ' बिटिसियावनो गैयामोनना, एसेबां गोबाव थाखोमाना थानानै प्रमद बर'नि खामानि मावनायखौलाय बोरै नुखो होननाबो बुंथिबावो। लोगोसे दायो गोबां नाजासेयावबो पावाराव फैफिननो हायैखाय प्रमद बर'खौ बायदि दाय आरो बायदि मुं सुदों होननाबो बिथाङा बुंथिना होबावदों। भारतनि मोन्नैबो हानजाया सनानि मेडेल देरहाबाय। नंगौ, थांनाय 22 मार्चनिफ्राय बिटिआरनि तामुलपुराव 4थि एशियान ख'ख' चेम्पियनशिपआ मैयानि जोबथा गेलेनायाव भारतनि आइजो ख'ख' हानजा लोगोसे गुबुन फारसेथिं हौवा हानजायाबो देरहासार जानो हानानै हादोरनि मुंखौ आगानसेबाव दावगाहोनो हादों। लोगोसे हिनजाव हानजाया नेपालखौ फेजेनना चेम्पियनशिप बान्थाखौ आजावनो हानाय जादोंमोन। मख'जाथावदि थांनाय बोसोरनि गेलेनायावबो भारतनि ख'ख' आइजो हानजाया नेपालखौ फेजेननानैनो चेम्पियन जानो हादोंमोन होनना भारतनि ख'ख' हानजानि कचआ फोरमायना होदों। सासे बर' फिसाया फिन माहारियारि थाखोआव सायख'जादों। आथिखालाव बर' फिसाफोराबो सासे नङा सासे माहारियारि थाखोनि गेलेनायफ्राव सायख'जानानै गेलेनो मोननायखौ नुबाय थानाय जादों। नंगौ, अपुर्णा नार्जारिनि उनाव दायो फिन चिरां जिल्लानि सिमलाबागान रंजाली फुटबल क्लाबनि सासे जोलुर गेलेगिरि उदांस्रि मुसाहारिया भारतनि हानजायाव गेलेनो थाखाय सायख'जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे 19 बोसोर बैसोनि उदांस्रि मुसाहारिया फैगौ 31 मार्चआव बेंगालुरुआव गेलेहैगोन होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियान हाबाफारि। दायो हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा एमसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै लोगोसे बिटिसिआव गोजोन खौसेथि आरो
जौगानायनि थाखाय बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबफोराव आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिथांमोनहा क'क्राझार जिल्लानि बनरगाव बियाबाव हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो हाबा मावनो हायाखै आरो बिटिसिखौ फोजोबस्रांनो थांगासिनो दं। बेनिखायनो जों रायजोफोरनि गेजेराव थांनानै प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियानखौ खालामगासिनो दं होन्नाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।